Good morning everyone. बयखौ बरायनाय जाबाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर साफ्रोमखौबो गिबि क्रिसमासनि नाम लानानै आरोना। ओमफ्राय माने आं दा फुरा नोंथांमोना मिथिखायो आंखौ माने आं दा जंगलिया जायगायावसो दंफैयो नालाय। ओमफ्राय जों दा माने नैबे आदै ओमफ्राय सालथे माने जों एम्फौ जावहैनो नागिरदों। बबे जायगायाव एम्फौ जावहैगोन जों मिथिया। मा जायगा आदै एम्फौ जावहैगोन एम्फौआ? मथायजार। I don't know मथायजार। ओमफ्राय जायखिया टिपकाय दुब्रि साइडआवनो आरोना। गोदो जों एन्जर लांफैनाय खाथियावनो दा। बांलादेश बर्डार। नायनि जोंनि खाफालाथ' ओरैनो जाफेरामोन दिनै सासे मानसि दंबाय खिन्थु जोंजों लाब गैयै। दा खिथागोन आं बेखौहाय खिन्थु बे थाबाय मोनलाबायनो नागिरा बुस्थुफोरखौ बे आवगायाव गैफायामोन ना जोंजों एन्जर लायनायाव सन्दामना नायलांल' आरोना ओमफ्राय नायना मोजां मोनबालाय खालाम फिसा गोथार गाव खिलाजोबना हो आं गामसा गानगोन आरो रायजोफोर नोंथांमोना आं गामसा गाननायखौ नायबानो जाबाय माने एम्फौ जाग्रा जायगायाव जों सफैबाय आरोना रायजोफोर मा जायगा ओमफ्राय मा जायगा बेंगल जाहैदों मा नरखानो आंथ' मिथिया जिखुनु एम्फौआ नोगोद दंखायो जाहैदों औ माने एम्फौआ दा माने टेस्ट ड्राइभ नायगोरनि आंथ' दहाय नोंथांमोननो खिथाखादोंमोन आंनि सासे मानसि दंफायो लाब गैयि बेनि दारै जायाबो जानो हागौ जागोनबो जानो हागौ आं दहाय खिथाखानाया थु जय शिब शंकर भलेनाथ माने मानसिफ्रा माने जावजेनबाय आरोना रायजोफोर माने एकदमबारे नैबे हलालाबायबानो मोनो आरोना बेबायदि माने ओमफ्राय बे जायगायाव दंना गैया जोंथ' मिथिया आरोना खदालफ्रा नायदो होनलाय खदालखौ खनसे देखायगोन आं आयौ खदाला नायदो खदाला आइखेन गोथै हारा दानख'ग्रासो आरोना रायजोफोर एकदम नायजाखा आखाइ थाइसेनि ओरै एरलाजोबनो हायो आरोना नै जावलानानै आखाइ थाइसेनि जावजाजोबो बिदि आरोना दे जाव टेस्ट ड्राइभ माने नै बिदि खोस्लिफाना गेसाव नागिरलाबायबा मोनो आरोना एम्फौआ माने दा नायनि खाफाला माबायदि जोंना आं दहाय होनखानाय बायदि मिलायना मिलाया नै माबाया दा बिदि हलाबाय थानायाव बोरैबा एनाकन्डाया थमब्लेट बारनथोंसै सैदो अबसे जावो ओमफ्राय गैया आरोना ओमफ्राय नैबावहाय एकदमबारे जावलागासिनो दं नै ओमफ्रायहाय ओरै माबा लागासिनो दं आयौ र' नुवाखै मासि मोजां गोमोस्लिउ थायो एम्फौआ आयौ थल' बखरलाय आरो बिराद गिदिर खानदांलै सयथिनायलाय बरिया गोमोस्लिउ मेजेम ज्लाव ओइ बुथारा गोथाङै सोजोब ओइ मनाया बोरैब्ला ओइ मनाया लाबोसालै मनाया लाबोलै रायलायनायासो बांसिन नुबाय नों माबायदि हाखरा देन्जार थाखायो नै रायजोफोर आरो आंनो दाबो जावाखै आं जावबाथ' हाथरफ्रानो एम्फौ जाजोबो आं दाबो जावाखै आरोना रायजोफोर जै आं जावबाय हाथरफ्रानो एम्फौ जालाजोबो होनना मिथिखायामोन नोंथांमोना दा जावगोन आंबो माने आं दा मासे सोजेनबाय आरोना रायजोफोरनि बिराद बरिया गोमो आरो जों जावबावगोन आरोना एम्फौ लाग्राखौ नायब्ला नों मा एकदमबारे मदार नुखायो जौ जुवाजों गोदौफबनानै थाग्रा होना हो बोलो हो ओरैजाय माने सानै फलानफोर जावगासिनो दं आरोना गैया सार एम्फौआ मारै गेस गैयै ओरैनो हाजिरा लाबाखैलै आयौ बिदिजों जानाय नङा ओरैनो 300 लादों बिसोरो बाब होब्रा जेनेरेटरफोर बायदि जाव आं जावनांगौथ' नुबा दा नोंसोर गिगोनसो मायोबो आंना बिदि जावा एम्फौआ जेनेरेटरफोर बायदि होयोसो आंना दाब नालाय खदाला ओरैल' होनांगौ आरोना आंना ओमफ्राय बिसोरबो मोनबाय एम्फौखौ ओमफ्राय जों दाबो मासेल' मोनबोदों आंनो दाबो जावाखै जै आं दावबाय दा एम्फौआ हाथरफ्रानो एम्फौ जालाजोबगोन दा बैसोर मोननानै दङ र' आं देखायनि जालायबाय नै ओरैजाय जरासे दंथार नामा होनदों आयौ बिदि जायो खेबसेनो मानै नै खेबसेनो मानै नै आयौ बेफोरसोब्रा जायगा होनबा एम्फौफ्रा फाग्ला माने जरासे थादोंमोन आरो रायजोफोर नै बेलाय गोबोरखि गुदुंबायसो बुस्थुआ देन्जार जायगायावनो थाखायो नै खाथिखा आरोना एकदमबारे दंबावो नोंथां मोजां जाव नै बेवलाय माबासैलै खालदारासनि गुदुंसो बियो बहा आयौ लाबोलायबाय नै जिरा सारा जावबानो मोनो आं फाग्ला बारगोन बोरैबा आरो आंनो खदाल नाङाखै जै आं खदाल नांबाय खोस्लिफानाबाबो एम्फौ जालाजोब्बाय आंजों नुवाखै बेयावनो माथाम जाबाय फाग्ला जायगायाव थाखायो एम्फौआ जागोनलै जों दिनै मलनो लेग पिसल' जाखागोन जों लेग पिस दावगाद बारसिंग्रा बारा थिग नङालाय आंजों हानाय नङालाय नों बाहाय बारसिनायाव बाब नैयौ खालदारासा आयौ इन्टारेस्टआनो लाजाया नै जावबानो मोनो एम्फौ जाग्राखौ राननानै नायब्ला नों डाइनासर नुसैलाय मानसिखौ माथो दङ एम्फौआ नैलै आयै रावबो कमेन्ट दा खालामहरलाय रायजोफोरा आं खिन्थु जायगाखौ खिथानो हानाय नङा होनखायो बाब नोंसिनि बे जायगाखौ खिथा जायो जोंनो जायाखै नैबाव दंथारबावो बे थब्लाब्लानो
थाबावगोनदां साइसआ माथो थागोन मोनथारदोंमोन फाग्ला बायदि बे जायगायाव मेरलामबाय नै आरो जावगासिनो ओरै ओरै मोजां नाय थफा थफा फाग्ला जायगालै बे सयथिबो बेफोरसो ब्रा एम्बुनि जायगा दंथारबावलै बे दाबो मासेबाबो नै ए दासो हमखांनाय ना बियो आंलाय जाबायसो नामा नंदोंमोन बिसासि गैयालै माबा दिहुनबाय बोरैनिफ्राय नोंसिनि मनाया हलाय माबेसे जाखो बे मनायाव नायनि आयौ लेग फिसा आसलानो दं नै बेसेबांबा गिदिर बोरायरायानो बेयावबो जाबाय जागोन जों दिनै आइखोन मल मल जासिमनां बायो नामा सोरबा 5 थाखा केजिलै रायजोफोर बायोबा बबेबा जायगायाव खुनु बुंनांखाया जाहैदों माने रड बरनाय बायदि बरनो हायो आरोना रायजोफोर एम्बुखौ आरो आंथ' आलदा लाखिखा आंनो जावाखै दाबो खनसेबो खदालखौनो दाङाखै आं खनसेथ' दांदां ओइ आं दा जावबाय हाथरफ्रानो एम्बु जालाजोबाबा गवा बे ओरैनोलै स्लाब दालायसो ओरै सैख्लिबबानो मोनो आरोना रायजोफोर आंबो गामसा गाननासो फैखानाय नै ए मोजां जावसार माथो गेस गैयै जावनाय बेलाय गैला नामाब्रा गिहिफ्रानो गैला नामा बेगेंनि गिलानि गिहिफ्रानो रानथेजोब्बाय बायदि मोनबायलां एम्बु जानानै दाहाबोदो एसे नायलै नाय नोगोर गिदिर मोनलायबाय मासे मबाइलावसो फिसा नुयो मासेनो आधा केजिनि जख' दङ देन्जार गिदिर फाग्ला बायदिसो ओइ बिलाय आधा केजि गानो मासेयावनो बेलथायनानै देखायनो लां मानसिफोरनो एकदम मेजेमफ्रानो नुवाखै ग्लाव ग्लाव बेखौ जानो ना बेखौ जानो आयै मानियालै दिनै लागायगोन आंसो एवखागोन गंगार दुन्दिया जेब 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 होलायनानै ओइ जालायबाय आयौ नुबाय नों आं खिन्थानाय जायगायाव माबायदि थायो आदै नै मालाय आखाया मासे मानै माथाम नुबाय नों मानसिखौ नायब्लानो एम्बु बंला नुखायो सयथिबो बिदै दैग्रानो जायगा जायगायावनो थायो नैबाव दंबावोदांलै थिफाव बिदि थिफावसो थायो एकदमबारे हाग्राजों बिराद मोजां खोबफबलायना थाखायो आरोना रायजोफोर एकदम एसे गोजौ गोजौ बिराद बुरजा थायो बिराद गिदिर गिदिर एम्बुआ मबाइलासो फिसा नुदों दे रायजोफोर होनखाबाय आं जेनजा गिदिर गिदिर खिन्थु एम्बुआ मासे आधा केजि मासे पवासे दंलाबायो बबेबा बबे जायगायाव मोनो नै एम्बुआ नायबोरो आयौ गोलाय नायनां देन्जारखा बख'लाय आरो नै ओरैजाय बेसेबांबा गिदिर मोनलायबाय जोंना आदै रामोनदाया माबा आदै बालनदाया दाबुथार गोथांसो जायो दे होमबालाय डेट खालामखादो माथो गालाम फिसा थारला आयै बेफोरनि फाबा देनां गायखेर फिसाफोरनो हेलिकप्टार ब्रह्मपुत्र फैसा खुस्रा सारबाबो आग्रो मोनलाब्रा बिसोर जमखाजोब्बाय बे मिथिबाय नों गोजौआव लिरनानै दोनखाजोब्बाय बे खाबिसफ्रा बेखौ गोदोना मोनसेयावनो 25 थाखा मोनाबा जाबायलै सयथिबो खोमा गारहरदों नायनो थामना साम' लादाय गारहरगासिनो बियो बिराद साम' लादाय मोननाय बेसेबांबा गिदिर गिदिरखा थरब्रै सयथा सातथासो जाबाय बहा हाखराव ना दं हद गारहर मागुरफोर हाबलाबायनानै दं खोमा खुसियाफोर दंलाबायो खोमालै बाब जाम्बा दा खरलाबायलै गुदुं खन' जाला दा रायलफ्रा बोरैबा ब्र' बोसोनहरदो सेस नों दाना बे गुदुं सियावनो हाबलांजोबलाय जाहैदों आरो सैखादो साम' लादाय दं आरोना रायजोफोर बिरादनो बेलाय गोमलायबायमोन नै साम' लादाया थ' होननानै आयौ बिसिबां गिदिर एख'नानै मेलेमखौ जाहैजोबनांगौ ला गारनायाव गैया जा मोनो लांजोबगोन नोङो माबायदि हाबसोनानै थायो वाव बरन हर आयसो बिराद गिदिरसो साइसआ मिथिबाय हमख'नो हाला ओरै हर बारहर नै खदालावनो होदोलै माथो जावबानो मोनो जोंना बालनदाया होबावबाय दे बालनदा आयौ बालनदा बरनबावबाय लागाव ओइ बरिया आयै लेग फिसा ओरै हर नै आराम ओरै हर मनायाव सरखा आयौ मेजेम ज्लाव थ्रोब आजावनायाथ' एकदम नंगौसो नङा आजावग्राखौ नायब्ला नों गुंखि नुखाय मानसि मोनसे नुबाय नों रायल थाग्रा गुदुङा आयौ एनजा गिदिर दं आरोना रायजोफोर हख'बानो मोनो खुनु खोथा गैया ओइ जोंना आदै बालनदाया होलायबा आयै हा सुदेरलायबाय मुदारु नै सोना हो नोंसोर जावनानै जों जावनायलै दा नोंसोर हायाबा हगारना हो मिथिया आंनो जोंलाय मानो जावलायलायनांगौ नोंसोर गोनाङावलाय दा जों जावबाय एम्बुआनो ओरै हाथरफ्रा एम्बु जालाजोबोसो फाग्ला बायदि नोंसोर दा हायाबा हगार मिथिया होनां जावफुरलायनानै जेसपिसो लानानै फैनांगौमोनलै एकदम बोथोरा बिसोरनिथिं आलदाथार एकदम दा बायदियावसो खोथिया फैयो आरोना रायजोफोर दा बायदियावसो माइ गायो बिसोरनि दैज्लां गायजाखाया एकदम लोमजोबो आरोना देन्जार गिदिर बारसिनलायबाय आरोना रायजोफोरनो आयौ गोमो मोखा मनायाव सोदोलै मानो गलां नागिरबाय थायोब्रा बिसोरलाय लादो माथो जाबाय
बारा बुना देन्जार गिदिरखा हंजालायखायो आरो ना बुरलुबा मोनखाय बिनि बारसिनायखौ आं देखायस्लामायासै आरो ना बिराद देन्जार बारसिनोमोन बे रायजोफोर आयौ हा मोनजालायनाय बारसिनोमोन आरो ना भिडिअ'आव अलरेडि माने आंना जाननानै गैयामोन नालाय ओंखायनो आरो ना তোমাৰ এইফালে কি কয় বেংটা বেং কই তোমাৰ বেং কয় আমাৰ তা কিবা কয় তোমাৰ তা বেং কয় না এটা কই ঢলা বেং কয় তা আমাৰ তা এটা কয় मैथा बांगाल এই বেংটা কয় আমার তা সামলাদাই কয় আমরা ए रे माइ जालायबाय नै आइयै एफा गिदिरखौनो जावबानो मोनलै होबथार साल दे मुदारु माथो होना हो माथो जाबाय ए जंगलिया मारलै बे जाबाय मनाफ्रा बुंला जोबसै नै आयौ जोख्लोब दे लागायना हो गब्लंजों थांबा थांनांगौ थांनो बान्दर मैया जाबो सुन्दर मैया आहिबनायखौ माखौथो बुजिखो थांबाय रायजोफोर थोबाय मनानै जाबाय आरोना नै मनाया बेलाय नै मनानै जाबाय ओमफ्राय जों दा सिबनो नागिरबाय आरोना लकेसन गोयिं मनानै मोनखाबाय मनानै रायजोफोर नै एकदम फैदो थांलायसै ज'नो एम्बु जाग्रा ग्रुप जोब आरोना बे गासिबो थांजोबलायनोसै थोबाय बारा जाजाया एम्बुखौ नांगौनि बार दाजाखासै नांगौनि बार जाबाय उदैयाव गाबलाबाय जागोन ओंखायनो जों बारा नांगौखिनिखौ जाया जों जाथारोबा 5 केजि गाहाम जागोन आरो गैला न'आव सफैबाय आरोना रायजोफोर नैबे जाहैबाय सामलादाय ओरैखाय मोनसे थरसेयावनो फवासे गाहाम जायो आरोना रायजोफोर मबाइलावसो फिसा नुयो एम्बुआबो नोगोर मबाइलावसो गोरलै दं नैबेथ' आइखौनो आधा केजि गाहाम मासेनो ओमफ्राय नैबे फवासे आधा केजि बोद जाखांसै जों मल आरोना रायजोफोर बोरै बाजैमोन लेबुआ बाजै सन्थ'लिमोन जायासै लेबु खाजि लागायदों दे मोजां जानां सोर बे माबासो बे गेन्द्रि फालौ गयसो होनदां गेन्द्रि फालौ गय नैबे राखावसि दुमना जोंहा बाजै सन्थ'लिया ओमफ्राय नैबे ओमफ्राय ओरै जोंहा बाजै बन हाफा बे बाजै रांगावरानि गोखै जानो नागिरदों आरो रायजोफोर आयै मल जानोसै जों गोखैया नायुम बे जाहैबाय माबानिफ्राय बेंगलनिफ्राय आन्दायलाबायनानै फैनाय नानि बियो माने मानसिया बे माबायाव गसाइगाव स्टेसनाव आला खाला थानाय नुनायखौ लानानै फैदों बे गामिनि मानसिफ्रा ओमफ्राय नामा जाहैबाय खारफाथि नोंफार दै गिलास लाबोनोसै खारफाबाय थाथारोना बे दे मोजाङानो जादों खारफाथियाय